नै एसे ग्राब नेहात थाखोनि मानसि बिथां सोरनि लाबोखो बेयाव निजे ग्रखरनि हौवा हिन्जाव बेहाबो गथ' दङ हा Hello, you understand? बेखौसो टाइम टेबल गैयि देखो गाइस मेरा सर्दी मिल गया है किसी ने चुरा लिया था आं बायदि सोर OMG वाव Ele sona, goदाननि खेबसे दांनायनि नै नोंसोरो मासे ससियेल मिडियायाव नांलायबाय थानाय जादों नोंसोरलाय इ फान्थाव थाइसेनि थाखायनो इखौनो दानस'गोन आं इखौनो दानस'गोन आं इखौनो दानस'गोन आं नै नोंसोरो गिबियावनो खुलुमबाय बयखौबो स' लोगोफोर आं दिनै मा बुंनो सानदों नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय स' आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर हरो जाय जोंनि बर' समाजनि एबसु ना जोंनि बर' समाजनि एबसु बिथांमोना थांनानै एबा गामिनि जायनोखि खनजिथा बर'नि गामिनि रायजो राजा नोंथांमोना गावबुरा एबा सेक्रेटारि गासै नोंथांमोना रायजो राजामोना जथुमसे जानानै बिथांनि दायखौ ना दायनिगिरिखौ माने गोरोन्थि मावनायनि थाखाय गोख्रों एबा एक्सन लानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरो मानो होनोबा आं बे समखौनो नेनानै दङमोन मानो होनबा आं जेबो बुङाखै आंबो बुंग्रा मानसि एबा जोंनि बुंनायखौ माने गोबाङा माखासेया मोजां मोनो आरो माखासेया बेफोरबायदि भिडिअस लाबोग्रा एबा बेफोरबायदि गाज्रि गाज्रि भिडिअस हगारनायफोराव सापर्ट होग्रा मानसिफोरा माने गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो आरोना नोंहालाय मा जादों नोंहा ससियेल मिडियायाव थाखा खामायदों बिसोरनि भाइरालखौ शेयार खालामनानै स' बेबायदि नङा जोंहा थाखा खामायनायनि थाखाय जोंहा प्रफेसनेल जोंहा खामानि एक्सट्रा थाखायो स' जों भिडिअ बानायालासिनोबो जोंहा थांनानै दङ स' अब्लाबो जोङो भिडिअसनि गेजेरजों जों बेफोरबायदि ससियेल गाइड होनायाव जोंहा भिडिअस लाबोनायनि जोंहा गोनांथि दं मानो होनबा जोंबो सासे आइजो बर' आइजो ना बिमा माहारि स' बिमा माहारि जानानै ना ससियेल मिडियायाव ओंखार दिनै दख'ना फैला गाबोन फैला बेबायदि बारानिफ्राय बारा जालांबाय स' बिनि थाखाय खनजिथा बर'नि सायाव मोनसे गोख्रों एक्सन लानायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोसे आरो दंबावो जाय गनायजाथावै नोंथांमोना नायनानै ला ओरैबायदि लासिं सिं ओरैबायदि माबायदि बिथांनि मा होनो गामिनि मानसिफोरा नुयोना नुया मिथिया नुगोन नाथाय बुंनो हानाय बिसिनावबो राइट्स थानांगोन ना गामिनि गावबुरा सेक्रेटारि एबा खाथि खालानि एबसु दङ जोंनि बर' आफाद दङ ना नोंथांमोना आरो बर' आइजो आफाद थायो थ' बिथांमोना थांनानै एसेब्लाबो बेफोरबायदि गोख्रों एक्सनखौ लानायमोनब्ला दिनै गाबोन देरबोफुनाय बै गथ'फोराबो सोलोंनाय नङामोन सिख्ला नङा दै सिख्ला नङा हाबा जानाय गथ' दं गथ' सानै दं सोरनाबा साथाम गाहाम दं ना बेफोरबायदि आइजोफोरासो दिनै बारानिफ्राय बारा बिराद गाज्रि भाइराल खालामगासिनो गावनि इज्जत खालि गावनि इज्जतल' नङा गावनि मान सन्मान नङा बेयाव दङ जोंनि बर' हारिनि दख'ना गाननानै बिसोर ओरैबायदि हारिनि ड्रेस गाननानै लाजि फोनांनाय जादों बे मोनसे जोबोद लाजिथावना जोंनि हारियावनो आरोना स' बिनि थाखाय जों सानफ्रामबो मा होनो ससियेल मिडियायाव ओंखारग्रा मानसि जों नुयो आरो जोंल' नाया जोंनि उन्दै गथ'फोराबो आंनि फिसाजोआबो नायो स' बिनि थाखाय आं जोबोद दुखु मोनो ससियेल मिडियायावहाय ओंखारग्रा बै बर' आइजोफोरा माने गावनि इज्जतजों लोगोसे गथ'फोरनि फिउचार इयुन जेनेरेसनखौहाय मोजाङै खालामलांनो थाखाय ना जोंना दङ फिउचार दङ गथ'फोर दङ स' बिसोरखौ मोजां दिन्थिलांनो थाखाय जुदि नों बिमा जानानै नों बिफा जानानै नों बेबायदि आखल दिन्थियोब्ला ना बै फिसाफोराबो सोलोंगोन बै फिसाफोराबो गुबुननि नोजोरावहाय गाज्रि नोजोरजों नायजागोन जेरै दायो दिनै खनजिथा बर'खौ ओरैबायदि लाजि फोनांनाय जाबाय ना गोबाङानो सै खालामदों गोबाङानो नेवसिदों गोबाङानो गाज्रि बाथ्रा बुंदों बिनि खाथि खालानि बिनि गामिनि बिनि रायजोफ्रा गासैबो रागा जोंदों दुखु मोनदों एबा सोरबाया गाज्रि बुंदों सोरबाया ना बेफोरबायदि गोबां जों नुनो मोन्दों नाथाय बेयाव फंनैसो बाथ्रा एबा फंनैसो पइन्टआ जोबोद इम्परटेन्ट मानो होनोबा खनजिथा बर'हा सानै गथ' दं बे सानै गथ'आ नुदों गावनि बिमाया सोबाजादों एबा बुजादों रायजोफोरजों स' बै गथ'फोरा मा सानगोन आंनि आइ आफाखौ बुबाय आंनि आइ आफाया मा गोरोन्थि मावदों गथ'फ्रा मा माइन्डजों मा गिनायजों बिसिनियाव मा होनो गथ'फोरा सानो गावनि बिमा बिफाखौ आंनि बिमा बिफायानो आंनि आइ बाबायानो देरसिन ना रावबो जेबो खालामनो हाया नाथाय दिनै बिसाफोरनि मेगनाव गावनि बिमाखौ गावनि बिफाखौ दिनै बुजानाय नुयोब्ला ना
जोबोद दुखुनांथाव बै गथ'फोरनि गोसोआ बायगोन गथ'फोरनि गोसोखौ सिफायनो नाङा स' जियानो जा गथ'फोरा मा होनो नुबानो सोलोंलाङो थिग बेबायदिनो जों बिमा माहारि जानानै जों बर' हारिनि आइजो बिमा बर' बिमा ना थ' बेबायदि बर' बिमाफोरा बेबायदि आखलखौ दिन्थिनो नाङा जि जानानै थांबाय जाबाय निमाहा होदो बयबो नङा होमबा बाट आं बुङाखै जे आङो खनजिता बर'नि थाखायल' आङो सापर्ट खालामदों बे नङा आं जोबोद गोसोखौ गोजोननाय मोन्दों बेबायदि गोख्रों एक्सन लानांगौ आरो बिनानावा जोबोद बुजिबाय आरो बुजिनो हाबाय बिथांजोआ आरो बेबायदि खालामबावनाय नंलिया होननानै जों फोथायो आरो माखासे सिगाङावबो जायनाखि आं भिडिअ लाबोनाय ना जायनाखि आं सिगाङाव बुंबोबाय बिथांमोनाबो गोबाङानो सोलायबाय आरो जोबोद मोजां भिडिअस लाबोग्रा जाबाय स' नुनो मोन्दों स' बेबायदि जानांगौ गोरोन्थिया बयहाबो जायो गोरोन्थिखौ जोङो गोरोन्थि होननानै जों गाज्रि खालामलांसिनो नाङा ना सोरबाया आंखौ गाज्रि आं बेफोरबायदि बाथ्राखौ आंनि खुगायाव आं लाबोनो लुगैया माने आं दिनै बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरो ना आंखौ गुन्दि होनदों आंखौ मा होनो जेनेबा अनेक गाज्रि बाथ्रा बुंदों आं गाज्रियैनो जाना देखायगोन बेबायदि नङा मोजाङै जानानै लाबो मोजाङै भिडिअस लाबो जों बयबो सापर्ट होगोन नङा होमबा स' नोंगौ जोङो मोजां भिडिअस लाबोया जोंहा भिउस फैया गाज्रि भाइरेल भिडिअ लाबोया जोंहा भिउस फैयो बियो मोनसे राइट बाथ्रा बियो नंखागौ ससियेल मिडियायाव नंखागौ नाथाय मोनसेल' खोथा जोङो जेब्ला मोनसे बुस्थुखौ बानायो अब्ला बेयाव गोबां सम लायो जेब्ला बे मोनसे बुस्थु बानायखांनायखौ जों सिफायो होमबा दसेल' सम लायो थिग बेबायदिनो जोङो मोजाङै जौगालांनोब्ला गोबां सम लागोन नाथाय बे समखौ नोङो नेनानै थानांगोन नङा होमबा जोङो थाब भाइरेल जानोब्ला एबा थाब ग्र' जानोबा जों भाइरेल जानांगौ बेबायदि मोनसे सोदोब दङ बा जेरै मा होनो डेभलप जानोबा एबा गावखौहाय मा होनो ग्र' खालामनोब्ला गावनि चेनेल ग्र' खालामनोब्ला भाइरेल खालामनायजोंल' नङा नोङो मोजां कन्टेन्ट लाबोयोब्ला नोंखौ लासैनो सिनायलांगोन गासैबो नोङो लासैनो ग्र' जालांगोन स' बेबायदि गाज्रि आखुजों नङा बिमा माहारिफोर आइजोफोर आंखौ खावलायहरो आरो लोगोसे गोबां दङ नायनानै ला नोंथांमोना बेफोरबायदि केरेक्टारा मा जोंनि समाजाव बिसोर समाज गैया नामा बिसोर रायजो गैया नामा खौसेथि गैया नामा एसेग्राब नेहाद थाखोनि मानसि बिथांमोना हौवा हिन्जाव बेहाबो गथ' दङ हा गथ' सासेखौ लानानै नोंथांमोना नायहै बिनि प्रफाइल माबायाव थांनानै नायहै बिनि फेसबुक पेजाव थांनानै नायहै गथ' दं फिसाला बायदि दङ फिसालाफोर थानायाव माबायदि भिडिअस खालामनांगौ बेखौ मिथिया माबायदि भिडिअ लाबोयो आरो लोगोसे हिन्जावखौबो माबायदि लान्थि लान्था बेबायदि भिडिअस लाबोयो दुगैनाय मानि बहुत इलिगेल जोबोद लाजिथावना थ' बिथांमोनखौबो दिनै एक्सन लानो नांगौ बिथांमोनखौबो बुंनो नांगोन गामिनि गावबुरा सेक्रेटारि दङ गावबुरा दङ माखौथो गामियाव गावबुरा दोनो जुदि गामियाव मा प्रब्लेम जादों बेखौनो बिजिरनो रोङाबा नंगौ माखासे गामि ओनसोलावहाय नेटवर्कनि थाखाय एबा नेटवर्कनि प्रब्लेमनि थाखाय मा होनगोन मबाइलखौ नायनाय जाया अबेबा जायगायाव नंगौ नाथाय सोरबा सासेयाथ' नुयो गामिनि जानानैब्लाबो मबाइल सलायग्रा एबा नेटवर्क मोजां नांग्रा जायगायाव थायो बिथाङा नुदोंब्ला खोन्था गामियाव बेबायदि जोंनि गामिनि मानो बेबायदि खालामदों आदसा आरामसे मोजां सावराय गामियावहाय एबा गावबुराफोराबो मोजाङै मा होनो एक्सन लानांगौ होननानै बेफोरबायदिखौ सावरायनानै दोनोब्ला जोबोद मोजांनि खोथा आरोना बेफोरबायदिखौ जों ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जानाय नङामोन गथ'फोरा दिनै गाबोन देरबोगासिनो बिसोरो नुनाय नङामोन ना दिनै बारानिफ्राय बारा सेंग्रा नङा सिख्ला नङा बोराय आरो बुरैफोरा गोबां भाइरालाव फैगासिनो बिराद भाइराल खालामगासिनो आरो गाज्रि सोदोबजों गाज्रि एक्टिंजों गाज्रि रावजों गाज्रि भिडिअ लाबोगासिनो ओरैबायदि मुगैथाव जाबाय जोंनि बर' समाजा 2000 इयार्स एग' बे 2000नि सिगांनि ओरैबायदि मोजांमोन ना ओरैबायदि मोजांमोन जोङो दासिमबो मा होनो जारिमिनफोराव फरायोब्ला मोनो जारिमिनफोराव जोङो नायोब्ला मोनो ना ओरैबायदि लासिंसिं दानि जुगा आरोना गोदोनि जुगा बेसेबां मोजांमोन बेफोरबायदि नङामोन दिनै गाबोन नै मबाइल ओंखारदों मबाइला रावखौबो बादा होआ नों रिल्स बानाय नों भिडिअस बानाय नाथाय जोबोद बेफोरबायदि गाज्रि आखुथाइजों सासे बिमा माहारि जानानै एबा सासे बिफा माहारि जानानै बेबायदि भिडिअस लाबोनाया जोबोद गनायजाथावै स' लोगोफोर आं मा बुंनो आंहा बुंनांगौ गोबां बाथ्रा दङमोन नाथाय आङो बुंनांगौ समबो गैया आंहा आरो आंहा पार्सनेल खामानि दङ प्रफेसनेल आं खामानि मावो आंहा डिउटि दङ जब दङ जायनाखि
खामानिनि थाखाय आङो सम होनो हाया भिडिअ'सआव आं माब्लाबा लाबोयो आं माब्ला गोसो गैयाबा आं लाबोआ मानो होनबा आंहा भिडिअ'स हगारनायजों आं जानो होना आं चेनेल खुलियाखै माथ्र आंनि मेम'रिनि थाखाय आङो चेनेल खुलिदोंमोन आरो आं ग्र' जालांबाय नोंथांमोननि अननायनि गेजेरजोंनो स' आं मालाबा आंनि मेम'रिनि थाखाय आं हगारनानै गालाङो लोगोसे आं बेजोंनो जि मोनो आं बेखौ लायो नङा होमबा स' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोब्ला शेयार खालामदो लाइक खालामदो आरो अननायजों नोंथांमोना नोंथांमोननि गोसोनि साननायखौ शेयार खालामनो थाखाय कमेन्ट खालामनानै हो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालां स' लोगोफोर आं एसेयावनो बेखिनिखौ दोनथ'नाय जाबाय थेंक इउ स' माच आरो लोगोसे लोगो मोनगोन बेबायदिनो जोङो गावजों गाव माने निमाहा होलायनांगौ गावजों गाव जोङो जायखौ सुद्रायलायनांगौ नङा होमबा जानायखौ नाजावगोन होननानै आं आसा खालामबाय जायखौ निमाहा होगोन आरो रोङैखौ फोरोंहरगोन होननानै नोंथांमोननि गोसो गोरबोनिफ्राय आङो लुगैयो नोंथांमोननि गोसो गोरबोनिफ्राय बाथ्रा आं लुगैयो नोंथांमोनाबो आंनि गोरोन्थिखौ नुदोंब्ला नोंथांमोना माने बुंनो हागोन स' जायखौ निमाहा होदो रोंनायखौ नाजावदो रोङैखौ फोरोंहरदो होननानै आङो बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय थेंक इउ स' माच